खुलुमबाय गिबियावनो दिनै UPPL दोलोनि आफादगिरि हिसाबै जोंनि दोलोनि जोनोम सानाव आङो UPPL दोलोनि मिरुनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारि आरो बुथसिम जायफ्रा खामानि मावनानै दङ जोंनि लिडारफोर जोंनि मावथिफोर बयनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन होदों साबायखर होदों आरो नोंथांमोननि जि जार्नि बियो साक्सेस जाथों बिनि थाखाय आं साबायखर बावदों लोगोसे जोंनि गायसनजेननाय आफादगिरि इउजि ब्रह्म बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बिथांनि नोजोर आरो थांखिखौ लानानैनो UPPL दोलोआ जोनोम जादोंमोन बेवहाय मोनसे सुबुं दारा खान्थिखौ गोग्गोमै गायसननो थाखाय आरो बे ओनसोलनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन हारिनि गासैबो सुबुंफोरखौ जयै लानानै मोनसे नंगुबै जौगानाय लाबोनो थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि राजखान्थि जेंना समाजारि जेंना रांखान्थि जेंना सोलोंथाइनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बे दोलोआ जोनोम जादोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै 5 बोसोराव आगान होबाय बे 5 बोसोरनि जार्नियाव गासैबो बिथिंनिफ्राय साक्सेस खालामनायनि थाखाय आङो रायजो राजा आइ आफानिसिम रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि फोथायनाय नोंथांमोननि बजबनायनि थाखायनो UPPL दोलोआ दिनै BTR ओनसोलाव मोनसे गोख्रों दोलो जानो हाबाय आरो बे दोलोआ एबार बेवहाय सरकार सामलायनो हानाय थासारियाव फैबाय जायखिजाया हानजाया बेरेखा हानजाया जि बुङा मानो एबार UPPL आनो जे सरकार दागोन बियो रोखा जाबाय बेखौ जोङो नुनो मोनो दा बे समाव आङो मोननैसो खोथा दिनै फाउन्डेसन डे जों लोगो नांनानै बुंनो नागिरदों गिबियावनो जौगानायनि खोथाखौनो आं बुंनो नागिरदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव एबसुनि आफादगिरिया आङो थानाय समाव आं 17 बोसोर गैयामोन 11 बोसोर दङमोन दा बेखिनि समाव जेसेबां सम मोनदों एसेबां आंनि हेंथायै खोथा बुंबोदों हेंथायै खोथा बुंनाया जेबो नङा बेयो सुबुं दारा खान्थियाव बेबायदि खोथाफ्रा सोलियो बेखौ लानानै आङो जेबो खर' सायाखै नाथाय आंखौ बिथाङा सोंखारिनाय लोगो लोगो गावनि मावनाय दांनायखौबो बिथाङा नोजोर होनायबा आङो जोबोद मोजां मोनगौमोन आङो एबसुनि आफादगिरि थानाय समाव जोङो बै समनि जोंनि दैदेनगिरिफोर गासैबो लोगो नांनानै सोलोंथाइनि जेंनाया सुस्रांथों होननानै जोङो गोबां धरना रेलि होदोंमोन जोङो गुवाहाटीयाव धरना होदोंमोन रेलि खालामदोंमोन जोंनो मास्टार नांगौ जोंनि स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बायदिसिना इस्युखौ लानानै नाथाय बै समाव बिथाङा फंसेबो खोथा बुंफायाखैमोन बिथांनि मन्त्रि MLAफ्रा फंसेबो खोथा बुंफायाखैमोन दा बेखौ नुनानै जों जोबोद दुखु मोनदों 2010 मायथाइनिफ्राय जेला आलादा रायजोनि सोमावसारनाया जागायफिनो बै समनिफ्राय 2010 मायथाइनि नैबे BTR सुक्ति जाजासिम सानसेबो बिथाङा बड'लेण्ड जानांगौ बड'लेण्ड जेंनाया जोबनांगौ बेबायदि खोथाखौ बुंफेराखिसै बिथाङा उल्था खोथाफोरखौसो बुंबाय थादों 2010 मायथाइयाव तेलेंगाना सोरजिजानाय समाव मोनसे नाटकीय भाबे सानसेनि थाखाय बिथांखौ लाना थांनानै खेबसे धरना होनो थिनब्रबदोंमोन दा बिनि बादै जेसेबां दिन दोङो बिथाङा चेलेन्जसो खालामदों जे आं थासासिम जाया कुनु दिन बर'फ्रा बेखौ मोननाय नङा दा बेयो मोनसे ओरैनो दुखुनांथाव मोनसे खोथाखा दा बेखौ आं सासे बर' फिसा हिसाबै आङो बबेबा आफादाव थानायखौ गारनानै आं राजखान्थि दोलोआव फैनायखौ गारनानै सासे बर' फिसा हिसाबै आं माब्लाबाबो लुबैया जे गुबुन सासे बर' फिसाया सोरबा गावनि बर' फिसानिनो हेंथायै खामानि मावथों एबा बबेबा मोनसे गिदिर इस्युखौ लानानै खामानि मावनायाव हेंथा होथों दा दिनै फैनानै नुनो मोनदों बावैसो NDBनि इस्युखौ हाइजेक खालामनाय बायदिसिना खालामनाय बे खोथाफोरखौ बिथांमोना बुंनो हमदों दा बिनि थाखाय बिथाङा गोबां स्कप मोनदोंमोन थांनाय 2005 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम जे एकर्ड जाजासिम बे 15 बोसोरा मोनसे गोल्डेन अपरचुनिटिखौ हाग्रामा महिलारि आरो BPF आनो मोनदोंमोन मानोना बिथांमोना पावाराव दङमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव कंग्रेस थानाय समाव आसामाव कंग्रेस थानाय समाव बेयाव BPF एलायन्स आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया BJP फैनायनि उनाव आसामाव BJP फैनायनि उनाव BPF एलायन्स गभर्नमेन्ट सोलिदों नाथाय बिथाङा बेखौ मावफुंनो थाखाय जेबो खोमा होआखिसै आरो बेखौ फंसे बाथ्राजों बुंनो थाङोबा NDBनि जेंनाखौ सुस्रांजानायखौनो बिथाङा लुबैयाखैमोन दा दिनै जुदि सोरबाया बुंनो सानोबा बेयाव ब्लाडसेड जाबाय थाथों मानसि थैबाय थाथों आर्मी पुलिसा गाग्लोबबाय थाथों जोंनि लेखा फरायनायनिफ्राय रांखान्थिनिफ्राय लानानै जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि गाज्रि थासारियावनो थाबाय थाथों बिदिखौनो सोरबाया लुबैयोबा आंहा बेवहाय बुंनो राव गैया
मानोना आं सासे बर' फिसा हिसाबै जेंना जोबस्रांनायखौ लुबैयो बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय हारिफोर बायदि जोंनि हारियाबो जौगानायखौ लुबैयो दिनै गोबाङानो आं बुंदों जोंखौ कि बड'फानि दिनै जि मोनसे साननाय हनायखौ दै गुसु लुनानै होबाय बड'फानि हेंथायै मावदों बड'फाखौ अपमान खालामदों बड'फाखौ जों अराय सिबियो बड'फानि जि निति आदर्श बड'फानि जि सानस्रि सान्थौ बेखौ फोथांना दोननो थाखाय साबेसे मानसिया खामानि मावदों जेब्ला नांगौ अब्ला बड'फाखौ राजखान्थि बाहायदों सोरबाया नाथाय दिनै जाय बिथांमोना बुंदों सानसेनि थाखाय बिथांमोना बड'फानि थाखाय सेमिनार जिरायदोंना वर्कशप जिरायदोंना बड'फानि थाखाय माबा मोनसे खामानि मावदों ने जे बड'फानि आदर्शआ गोसारथों माने गेवसारथों बेखौ जोंनि इयुन जोलैया सोलोंनांगौ होननानै माबा मोनसे खामानि मावदोंना बे खामानिखौ मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा गुरुदेब कालिचरण ब्रह्महा बर'फोरनि गेजेराव गिबिसिन जोंनि जांख्रिखांनाय एबा जोंनि साननाय हनायनि सोलायनायखौ जागायदोंमोन बिनि उनाव बर' थुनलाइ आफादा जोनोम जाबाय 52 राव थुनलाइखौ माने सिगाङाव दोननानै हारि जौगानाय हारि सांग्रांथि लाबोनाय खामानिफोरखौ मावजेनबाय हारि सोदांनाय बिनि उनाव फैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जागायजेननायनिफ्राय दासिम दिनैसिम सानसेबो दलद थायालासिनो एबा जिरायना थायालासिनो हारि सोलायनाय हारि जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों आरो सोरबाया दिनै एबसुनि सायाव जेरैबायदि आसि थुदों आं एबसुनि दिनै बिबानगिरि नंलाब्लाबो जे आं बेखौनो बुंनो सानदों कि जोंहा रावहाबो एबसुनि सायाव आसि थुनो हानाय अधिकार गैया मानोना एबसुनि दुखु खैफोदनि समाव जों गोबाङानो एबसुजों गसंफाया दिनै बै सोमावसारनायफ्राव बै इस्युसफ्राव बै सोलोंथाइनि सोलायनायानो जा जौ जुवा बन्द खालामनायानो जा सिभिल सार्भिस कचिं होनायानो जा जायफोर खामानिखौ मावदों दिनै हा हुनि रैखाथिनि बैफोराव जुदि बे दाफोर जायफोर बखिग्रा बे इन्टेलेक्सुवेलफ्रा गसंफानायमोनबा बै सोमावसारनायफ्रा आरो सांग्रां जागौमोन दिनै मणिपुरनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ नुयो बिथांमोना अल इन्डियायाव गावनि थाखा गारनानै मणिपुरिफोरनि राइट्सनि थाखाय बिथांमोना केम्पेइन खालामो नागा इन्टेलेक्सुवेलफोरखौ नुदों जोङो जे बिथांमोना गावसोरनि थाखा फैसा गारनानै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोना गावनि हारिनि थाखाय केम्पेइन खालामो जोंनि हारिनि साबेसे इन्टेलेक्सुवेला बेबायदि खामानिफोरखौ मावदों आंहा इन्टेलेक्सुवेलफोरखौ बेबायदि बुंनो थाखाय आङो साना मानोना आं बयखौबो सन्मान होयो बयखौबो अनो सासे बर' फिसा हिसाबै बयखौबो मान होनाया आंनि बिबान दिनै जोंनि बै समाव एबसुनि बारग' आफादगिरिफ्रा बर'फोरनि राजखान्थि खालामनानै थांनाय आजिरा मोननाय जिरायनानै थानाय मानसिफ्राबो दिनै गोबां खोथा बुंदों खोथा बुंनायनि अधिकारा बयहाबो दङ नाथाय नोंनि फंसे खोथा बुंनाया हारियाव बेसेबां लाब जागोन एबा हारिनि इयुननि थाखाय नोङो बेसेबां खामानि मावनो हागोन बेखौ नोंथाङा साननांगोन जोङो गोसो बायदियैनो खोथाफोरखौ बुंनो हायो जायखिजाया बुंनो हायो आं दिनै हाथरखिखौ लायना होफैगोन होनना बुंनो हायो नोंथाङा लैथोनि थालायाव आं थब्ल'गोन होननानै बुंनो हायो खिन्थु बास्तबताया मा रियेलिटिया मा भारतबर्षआ बेसेबा गिदिर मोनसे हादोर बेवहाय 130 कौटि मानसि दङ बे 130 कौटि मानसिनि गेजेराव जोङो 15 लाख सुबुं अनजिमा थानाय हारिया दिनै थांना थानो थाखाय जिखिनि स्ट्रागल खालामबोबाय जेराव 5000 सुबुं थैनांबाय बेयो गोरलै खोथा नङा आरो दिनै बे 5000 सुबुं थैनायखायनो जोङो बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय आरो दिनै बिटिआर मोनबाय आरो बेखौबो सोरबाया ट्रल खालामदों बायदिसिना खालामदों आंखौ बुंदों बिथांमोना कि मुंख्लंफोरखौ अपमान खालामदों आं बे खोथाखौ बुङाखै जे 2010 निफ्राय 2020 सिम एबसुनि आन्दोलना नन भाइलेन्ट जादों बे खोथाखौसो बुंदों नाथाय एनडिबिनि जि मुभमेन्ट बेखौ रेसपेक्टफुली मान सन्माननि गेजेरजोंनो 2005 सननिफ्राय सिजफायार जाजेननायनिफ्राय जोङो खामानि मावबोदों बै समाव एबसुआ एनडिबिखौ लोगो हमोबा एबसु अफिसाव थांना गाग्लोबोमोन एबसुनि सेंग्राफोरखौ गावथार नागिरोमोन एबसुनि सेंग्राफोरखौ माने गोबां बुग्लुंनाय जादों गोबां अफिस हाबनानै आं बेखौ दिनै बुंनो नागिराखै बै समाव बे इन्टेलेक्सुवेलफोरा जेबो बुंफायाखै जोङो बेखौल' बुंदोंमोन कि एनडिबिनि सिजफायारा साक्सेस जानांगो बे एकर्डा जानांगो इमप्लिमेन्ट जानांगो नाथाय फैयै एनडिबिनि गावनि गेजेरावनो फिसा जेंना नुजानानै गावस्रायै मोनब्रै बाहागो जाबाय आरो बियो कुनु असाभाबिक नङा बे साभाबिक मानोना जोंनि मेगन सिगाङाव जोङो एनेशियान गावस्रानायखौबो नुदों मणिपुरनि सिलाय लाग्रा संगठनफोरनि गावस्रानायखौबो नुदों दिनै जों रायजो जाग्रा आदिबासि बिदा फंबायफोरनि संगठनफ्राबो बेसेबा बुरजा दङ बेफोरखौ जों मेगनाव नुदों नाथाय खोथाया जाबाय मा जे दिनैनि समाव भारत सरकारनि साननाय हनाया मा काश्मीर बायदि मोनसे बेसेबा इन्टारनेशनेल सापर्ट मोननाय बेवहाय जि मुभमेन्ट जादोंमोन बेखौ दिनै भारत सरकारा टेकनिक बाहायनानै बेखौ थेर बेथेर खालामनायजों लोगोसे बेवहाय सान्ति गायसननो खामानि मावबाय दा बैयाव सिलाय लाग्राफोरा बेवहाय जेबो खामानि मावनो हायाखिसै
बिथांमोना हयतो बमा होनो हागोन मानसि बुथारबाय थानो हागोन किन्तु बिसोरनि जे उद्देश्यमोन बे उद्देश्यआव मालाबाबो जाफुंसार जानाय नङा दा दिनै जुदि जों सोरबाया सानदोंबा कि जोङो बे सिलाय लानाय जोंनि सेंग्राफोरखौ बिदिनो थाथों सोरबा हाग्रायाव थाथों सोरबा जेलाव थाथों सोरबाया माने केम्पआव थाथों बेखौनो सानबाय थादोंबा आंहा बेवहाय बुंनो राव गैया नाथाय जोङो बै समाव एबसु हिसाबै जों रायलायदोंमोन एनडिबिनि दैदेनगिरि बिथां गबिन्द बसुमतारीखौ आं साबायखर बावगोन जे बिथाङा गुबुनखौबो आं साबायखर बावदों एनडिबि गबिन्द बसुमतारीखौ बुंनायनि गुबै जाहोना जाबाय मा 2005 सननिफ्राय बिथां गबिन्द बसुमतारी रुजुग्रा मोसाहारी बेबायदि माखासे लिडारफोरखौ जों लोगो मोन्दोंमोन जाय बिथांमोना 22,000 थासारि फैबाबो धैर्य सहकारे लाना फैनानै मोनसे एकर्ड खालामबाय दिनै जुदि भारत सरकारा एकर्ड खालामा होनना बुङोबाबो जों जेबो खालामनो हानाय नङा आसाम सरकारा एकर्ड खालामा होनबाबो जेबो खालामनो हानाय नङा जुदि नोंथांनि सिनस्रियाव जुदि आरोबाव 100 बोसोर दावहा नांलांनो हानाय बोलो दङबा नोंथाङा ओरैनो गावनि गोसोजों गावनि जेबो सानालासिनो बुंनाय खोथाया जुदा बेबायदि बोलो दङबा आं बुंनो रोंनाय नङा नाथाय दिनै जोंनि अबस्थाखौ हारिनि नाय दिनै जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरनि अबस्थाखौ नाय बाहेरा जिल्लायाव बिटिसिनि बाहेरनि जिल्लाफ्राव गोबां जिल्लाफ्राव दिनै बर' मिडियामनि स्कुल्सफ्रा थैलांजोबनो हमबाय जोंनि बर' बिजोङा जौगानांगौ बिनि थाखाय जेरैबायदि अनसुंथाइफोरखौ नांगौ जोङो बेखौ नुनो मोना गावनि मोननाय काउन्सिलाबो बर' बिजोंनि सायाव जेबो गोख्रोङै खामानि मावा बे बिजोंल' नङा राव थुनलाइ हारिमुनि अबस्थाया मा जागोन हारिनि इक'नमिया मा जागोन जोंनिया दिनै आइएस अफिसारा बोसोरसेयाव नङाबाबो साब्रै साबा ओंखारनांगौमोन स्पर्ट्सआव जोंहा साफा सानै नेशनेल प्लेयार ओंखारदों इन्टारनेशनेल प्लेयार ओंखारदों बिसोरखौ जोङो जेबो बेकिं खालामनो हायाखै दिनै जोंनि गेजेराव गुबुन गुबुन बिथिङाव दिनै कालचारनि बिथिङाव जोङो इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो हानाय जोंहा मानसिफोर दङ बिसोरखौ जों मदद खालामनो हायाखै जोंनि जि गावनि गासैबो अरिजिनेल माने जोंनि जि ट्रेडिसन कालचार कास्टम बेफोरखौ प्रिजार्भ खालामनायनि जोङो जेबो मावनो हायाखै जोङो जोंनि धोरोमखौ फोथांना लाखिनायनि बायदि जों जेरैबायदि सरकारि पेट्रनाइज होनांगौ बेखौ जों होनो हायाखै जोंनि लाइमोनफोरनि इयुना मा जागोन हाजार हाजार लाइमोनफोरा दिनै गुजरात हारियाना गवाफ्राव थांनानै हाजिरा मुजिरा मावनानै जाहैनो गोनां जादों खामानि मावना जानायाव बुंनो गोनां गैया नाथाय हाजिरा मावनानै नोङो न'खरखौ बोरै दैदेनगोन गथ'फोरखौ बोरैहाय नोङो डाक्टार इन्जिनियार बानायगोन मानसि गिदिर बानायगन न' बांखौ बोरैहाय लुनानै लागोन सा नैबे समाव जोंनि इन्डियानि गोदान इक'नमिक पलिसिया मा बिनि सायाव जों साबेसेया खामानि मावनो हादों लुकिस पलिसिया मामोन एकिस पलिसिया मामोन दिनै इन्डियायाव एग्रिकालचार पलिसिया मा जानानै दङ गोदान एजुकेशन पलिसिजों जों बेसेया खारफानो हागोन दा बेफोरखौ सोरबाया रिसार्च खालामदोंना सोरबा स्टाडि खालामदोंना सोरबा खामानि मावदोंना जोंनि गेजेराव जायफोर बिराद राजखान्थि भाबे माने जाथिखौ फानबाय जाथिखौ बायबाय थाखा फैसा लाबाय बिजेपिनियाव थांबाय आरएसनियाव थांबाय उमुकनियाव थांबाय तुमुकनियाव थांबाय होनदों बै लिडारफ्रा बै एमएलएआ बै मानसिया मोनसे फसंथान गायसननानै दिनै दिन्थिनो हादों ने मोनसे मायबा मोनसे फसंथान कालचारखौ फोथांनायनि थाखायनो जा जोंनि राव थुनलाइ फोथांनायनि जा मोनसे क्रिएटिभ माबा मोनसे दिन्थिनो हादों ने इनोभेटिभ माबा मोनसे दिन्थिनो हादों ने गाव माने लेक्चार होबाय आन्दलनाव साननैसो ओंखारबाय एमएलए मन्त्रि जाबाय बेवहायनो जोब्बाय बिनि बादै गोदानथ' जेबो नुवाखै जोङो दा बेनिखायनो दिनैनि समाव जे दिनै आङो दुखु मोनदों कि एनडिबिखौ हाइजेक खालामदों आं एनडिबिनि रिभलिउसनखौ आं रेसपेक्ट खालामो गोसो गोरबोजों आरो अराय सम रेसपेक्ट खालामबाय थागोन बर'नि हिस्ट्रियाव एनडिबिनि जि मोनसे सोमावसारनाय बे अराय सम सनानि हांखोजों लिरनाय थागोन दिनै बिथांमोननि गायसनगिरि आफादगिरिया दिनै जेलाव दङ बिखौ लानानै जों गोजोनाखै बिखौ जों रंजायाखै जों फुरथि खालामाखै सोरबा बुंदो जेलाव हरफिनबाय मा हरफिनबाय दिनै बेबायदि जुदि हायोनोब्ला जों गोबां गिदिर गिदिर खामानि मावनो हागौमोन सरकारजों जायफ्रा दङ बिफोरसो बेफोर खामानिखौ मावनो हायो सरकारजों जाय गैया बेफोर बे खामानिखौ मावनो हाया बिखौ राजखान्थि कालार होनानै जेबो लाब गैया दिनैनि समाव जोंहा बिबाना बेसो जे जोंनि हारिनि माहारि आफादफ्रा थांनाय 30-40 बोसोराव मानो खौसे जाबोनो हायाखै बेखौ जोङो हायोब्ला खौसे खालामनांगो बयबो रियलाइज खालामनांगो बयबो माने रिकनसिलिएशन खालामनांगो जों खौसे जानांगो आरो जोंनि जे आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जों मावनांगो बिएससियाव जों जिखिनिखौ मोनाखैमोन बिटिसियाव मोनदों बिटिसियाव जिखिनि मोनाखै जोङो आरो गोबां मोनदों दिनै बुंदों गोबाङानो जे बिटिआरआ मा बियो मुंल' सोलायनाय होननानै बिटिआरआ मा बेखौ गोबां नेशनेल इन्टारनेशनेल इन्टेलेक्चुयेलफोरानो जोंनो दिनै बुंहरदों कि नमेनक्लेचारखौ जे नोंथांमोना रिजन बानायना लानो हाबाय बियो बिराद गिदिर एचिभमेन्ट नोंथांमोना दायो सिमाखौ गोसो बायदियै इयुननि समफोराव सिमाफोरखौ बारायलांबाय थानो हासिगोन गोबां खामानि मावनो हागोन गामि दानख'नाय दाजाबनायखौ लानानै गोबां अंक खालामदों जोंनि सुबुं अनजिमाखौ लानानै गोबाङानो गोबां खोथा बुंदों दा बे बेलायाव दिनै बेबायदि फेसबुकफ्राव बायदिसिनाफ्राव बुंना फोजोबनो हाया मानोना मोनसे हारिया सिंनि माखासे डिसिसन थानांगो आरो जोंहाबो माखासे इसिङारि डिसिसन आरो पलिसिसफोर दङ जायखौनिखि सोरबा माने सावरि बादालियाव जानानै जौ लोंनानै मिनिग्लाबनानै जंखायलाबायनाय मानसिफोरनो जों बेखौ बुंनो हाया आरो बियो जोंनि गोसो गोरबोआव थागोन
आरो नैबे जिउ थासान्दियाव हारिनि थाखाय मा मावलांगोन बे एजेन्डाखौ आङो फेसबुकाव बुंनाय एजेन्डा होननानै साना, खिन्थु मावनानै नोंथांमोननो दिन्थिलांगोन जेब्लायसिम सम थागोन। गोबां समाव नुनो मोनदों जे आंनि फेमिलिखौ लानानै आंनि पार्सनेल जिबनखौ लानानै बिराद माने एटाक खालामदों, बेखौ लानानै आंखौ जेबो खालामनो हानाय नङा। मानोना आंनि केरियार, आंनि जिउनि थांखियानो जाबाय हारिनि थाखाय खामानि मावनाय। दा नंखायनो जि थासारियानो फैया मानो मावबोदों। थांनाय समावबो एबसुनो थाखा होयोबा बिपिएफनि सरकारा माने अफिसारफोरखौ माने सासपेन्ड खालामगोन होनोमोन, ठिकादारफोरखौ माने बायदिसिना एक्सन लागोन होनोमोन। गोबां समाव माने एबसु अफिसाव माने थाखा फैसा होनाङा, माइरं दैरं होनाङा होननानै चेलेन्ज खालामबोदों। बेफोरखौ एबसुआ बारबोजोबदों, बेफोरखौ एबसुआ बारबोजोबदों बै समाव। आरो दिनै बेवहाय जों राजखान्थियाव फैनायनि उनाव जेरैबायदि आङो जिफोर थासारिखौ नुदों बेयो जोबोद दुखुनांथाव थासारि। दा नंखायनो नैबे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे जोङो इउनिभारसिटि मोननो हादों, बे गोरलै खोथा नङा। दिनै बेखौ सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारिया बोरै जेबो जायाखै होनना बुंनो हाखो? बेथ' बिथांमोननिनो बेयो उद्देश्यमोन। बेयो दिनै जाफैबाय। अर्गेनिक इउनिभारसिटि मोननो हादों, अल इन्डियायाव अर्गेनिक इउनिभारसिटिया मोनबेसे दङ? स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो हादों, अल इन्डियायाव स्पर्ट्स इउनिभारसिटिया मोनबेसे दङ? दिनै बर' लाइमोनफ्रानोथ' बेवहाय गाबोनो स्टाडि खालामगोन, गाबोनो साख्रि मोनगोन, जब मोनगोन। दिनै एनआइटि मोननो हादों, एनआइटिनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गुबुनाव फरायनो थांगासिनो दङ। गंनै गाहाम जोङो मेडिकेल कलेज मोननो हाबाय, केन्सार हस्पिटाल मोननो हाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै जि बिटिआर जागोन बेवहाय डाइरेक्ट फाइनेन्स मोननो हानाय आर्टिकेल 280नि बेबस्थाया फैबाय। डिसिखौ जोङो बाहायनो मोनामोन, बे डिसिखौ जोङो बाहायनो मोननायनि दिनै जोंहा केपासिटि फैबाय। बड'फानि मुङावनो जोङो आरोबाव सेन्टार अफ एक्सेलेन्सि मोनबाय, जेराव जोङो बर' हारिखौ दिनै बुहुमनि मोनसे गेदेमा हारि बानायनो थाखाय जों रिसार्च स्टाडि खालामनो हागोन, जोंनि राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनो हागोन। जोङो खेराइसालि, बाथौसालि मोनबाय। बेफोरखौ मानो बिएससियाव सोआखिसै, मानो बिटिसियाव सोआखिसै? बेफोर दरकार नङा नामा? बर' हारिनि हारिमुवा बबेनिफ्राय जागायनाय? दिनै खेराइनि सायाव रिसार्च जानांगौ, खेराइया इन्टारनेसनेल रिकगनाइसन मोननांगौ, बिनि थाखायबोथ' जों खामानि मावनांगोन ना? बेखौ मानो सानाखैमोन? दिनै बाथौ धोरोमा जोंनि बर' सुबुंफ्रा दिनै ख्रिस्टान दङ, ब्रह्म दङ, गोबां धोरोमाव दङ। नाथाय बयबो गनायनानै लायो कि बाथौआ जोंनि बयनिख्रुइ गोजामसिन धोरोम आरो बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ हारिनि सिनायथिनि थाखाय। अब्ला बिनि सायावथ' स्टाडि रिसार्च जानांगोन। ओरैनो मेल मिटिं गानानै लेक्सार होबाल' जानाय नङा बियो। दा बेफोर खामानिखौ मानो मावाखैमोन? दा बेखौ बुंनानै दिनै फोजोबनो हानाय नङा। गोनो गोथोआ लिडारफोरनि गोसोआवसो दङ, जेरावबो गोनो गोथो गैया आरो गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। गावबा गावनि जि हारिनि फारसे साननाय, जि मोनसे गोसोनि नोंथांमोननि साननाय मिशन भिजन, बेखौ पाब्लिकनो अपेनलि हो। क्रिटिसाइजआल' पार्ट जानाङा। आंखौ क्रिटिसाइज खालामनायखाय नोंथांमोनखौ होबथानो थाखाय आं बे खोथाखौ बुङाखै। क्रिटिसाइज खालाम, आंखौ जेसेबां हायो क्रिटिसाइज खालाम, आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया आरो आं कारेक्सन जानोसो स्कप मोनो आंखौ जेला क्रिटिसाइज खालामो। नाथाय नोंथांमोनाबो गावबा गावनि एजेन्डाखौ हारिनि थाखाय एसेबाबो माव। दिनै सोरबा आजिरा मोनबाय फोरोंगिरिनिफ्राय, प्रफेसारनिफ्राय, सोरबा माने एमपि जानानै एमएलए जानानै एसे हारिनि थाखाय समखौ हो, खामानि माव। गावनि जायगायावल' थानानै गिदिर गिदिर खोथा बुंनाङा। आन्दलन खालामनायखौ आंहा बुंनांगौ गैया, आन्दलन खालाम। सान्दुं अखा खामजानो लुबैफिनोबा, हारिनि मानसिफोरखौबो बेखौनो लुबैफिनोबा, गाबोन हयथ' जोंबो फैनो गोनां जानो हानाय राजा लामायाव बेखौनो खालामनो थाखाय जुदि सोरबाया गोसो दङबा खालाम, आंहा बेवहाय बुंनांगौ गैया। नाथाय टाइम, सम आरो सिटुवेसनखौ लानानै खालाम। बिएससि मोननायनि समावबो बुंदोंमोन जे जोङो साननैसो नायदनानै जि दोङो थिग खालामनानै जों आवगायलांगोन। बिटिसि मोननायनि समावबो लिडारफ्रा रायलायदोंमोन साननैसो जिरायथ'नानै आवगायलांगोन। दिनै साननैसो जिरायथ'नायावनो उन्दुलांबायबो मानसिफ्रा। बे माबा मोनसे बुङोबा रागा जोंग्रासो जाबाय। एसि रुमाव थाबाय, मोजां खाजा जाबाय, फरेन बेरायबाय, बिलासि माने गारि गाखोबाय, बिनि उनाव गासैबो बावगारलांजोबबाय। बे केरेक्टारखौ सोलायनांगोन आरो बेवहाय प्रमद बर'आ जेबो खालामनो हानाय नङा। बेयो इन्डिभिजुवेल आरो रायजोफ्रा नुगासिनो दङ। दा बेखौ लानानै दिनै मानसिफ्रा, दा बे समाव आङो बेखौ फाउन्डेसन डेआव बुंबाय, एनडिबिखौ आं हाइजेक खालामाखै एबा एबसुआ खालामाखै आरो इउपिपिएलआबो खालामाखै, कुनुदिन खालामनायबो नङा। एनडिबिनि सासे लिडार केडारखौ जों रेसपेक्ट खालामो रिभलुसनारि हिसाबै, आरो इयुनावबो जायफोरानोखि रिभलुसनारि केरेक्टारखौ लानानै एबा हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन बेखौ जों रेसपेक्ट खालामबाय थागोन। आरो सोरनोबा बुंनाय खोथा नङा, दल दामनाय खोथा नङा, गावनि केपासिटिजों जेसेबां हायो बे खामानिखौ मावलांगोन। बावैसो दिल्लीयाव थांनायखौ लानानै सोरबा बुंदों कर'ना भाइरास जानानै बिजेपि अफिसाव उन्दुना दङ। आं कुनु बिजेपि अफिसाव थाङाखै, कुनु बिजेपि लिडारफोरखौ आं लोगो हमाखै। दिल्लीयाव थांदों जे बिनि सिगाङावनो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमदों, आसामनि अफिसारफोरखौ लोगो हमदों आरो बिथांमोनखौ बुंदों जे एकर्डआ मानो इमप्लिमेन्टेड, मावथि दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय बरननो हानाय खामानिया मानो जायाखै, एनडिबिनि रिहेबिलिटेसननि खामानिया मानो जायाखै, बाखि एकर्ड इमप्लिमेन्टेसन
कमिसन बानायनाय बाकी खामानिया मानो जायाखै बेखौ लानानै आसामाव रायलायनानै बिथांमोना कर'ना भाइरास बायदिसिनानि जिफोर अजुहात देखायबाय बेखौ लानानै गोसोआव गोजोननाय मोननायखाय दिल्लीयाव थांदों आरो दिल्लीयाव थांनानै हम डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लोगो हमहैदों हम मिनिस्टारखौबो लोगो हमदों आरो बिथांमोनखौ सोंलु सोंदों जे बे एकर्डआ मानो जादोंमोन बे एकर्डआव नोंथांमोननि दायित्वआ मामोन मानोना हम मिनिस्टाराबो प्रेजेन्ट दङमोन आरो प्राइम मिनिस्टाराबो दिल्लीयाव फैना क'क्राझाराव फैनानै बिथाङा बुंनानै थांदों कि बियो मोजां एकर्ड जादों दा मोजां एकर्ड जादोंबा बेखौ मोगथाङाव माने इमप्लिमेन्ट खालामनांगोननि दायित्वखौसो रिमाइन्ड खालामनो थाखाय दिल्लीयाव थांदोंमोन आरो बेवहाय कुनु कर'ना भाइरास जानायनि खोथा नङा आरो सोरबाया नायनो फैनो हायो आंनियाव कर'ना टेस्ट खालामनायनि मोननै डकुमेन्ट दङ दिल्लीयावबो आं खालामदों बेवहायबो माने नेगेटिभ आरो आसामावबो फैनानै खालामदों बेवहायबो नेगेटिभ आंनियाव फैनानै सोरबा डकुमेन्टखौ लांनोबा लांफैनो हायो आरो लुबैथारोबा फन हर आं WhatsAppआव हरगोन आरो गुबुन मोनसेया आङो दिनैनि मैयानिफ्राय फैगौ 6 दिन 7 दिननि थाखाय हम क्वारन्टाइनाव दङ दा नंखायनो बेखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया आरो आं बेबायदि मानसि नङा आंनि न'खरनि जा गामिनि जा ओनसोलनि जा सोरबा खस्थ' मोननाय खामानिखौ आं कोनो दिन मावा बेखौ लाना राजनिति खालामना जेबो लाब गैया हिरा सरनियाखौ लानानै साननैसो सिगाङाव बुंदोंमोन कि हिरा सरनियाया UPPL जों लोगो जाबाय बायदिसिना दा हिरा सरनिनि खोथा बुंनायखौ नुनानै BPF नि मानसिफ्रा खोथाफोरखौ सोलायदों दा आं बेखौनो बुंनो सानो हिरा सरनियाया UPPL जों नङा BPF जोंसो रायलायगासिनो दङ BPF नि केन्डिडेटफोरजों रायलायगासिनो दङ BPF नि BPF आ माने हिरा सरनियानि केन्डिडेट जाय माने देबारगाव समस्तियाव माने जाय गेलेदोंमोन बिथांखौ उइथड्र खालामहोदों सिङाव मा लेना देना जादों बेखौ BPF आसो मिथिगो BPF नि हिरा सरनियानि जाय केन्डिडेट गण सुरक्षा पार्टीनि बियो डिपुटि चिफनि समस्तियाव दङमोन बियो उइथड्र खालामदों ना मा जादों जों मिथिया नाथाय बेयाव केन्डिडेटआनो गैया जाबाय उनाव दा बेखौ बिथांमोनासो मिथिगो बेबायदि गोबां जायगायाव माने हिरा सरनियानि GSP पार्टी आरो BPF बिथांमोननि रायलायनाया सोलिगासिनो दङ दिनै जोंहा एसेबां माने गाज्रि अबस्थायाव फैयाखै कि जों हिरा सरनियाजों एलायन्स खालामनांगो BJP जों एलायन्स खालामनांगो गावनि दमाव सोलिदों आरो गावनि दमावनो जों खामानि मावगोन जोंनि उद्देश्यआ सोरजोंबा हर सान लोंला जाला होला होलि लोगो जानाया नङा जोंनि उद्देश्यआ जाबाय जोंहा BTR एकर्डआ मोगथाङाव महर मोननांगो जोंनि जेंनाया जोबनांगो दिनै बर' कसारी काउन्सिलखौ लानानैबो गोबाङानो राजनिति खालामदों बर' कसारी काउन्सिलनि डिमान्डआ सोलिगासिनो दंखायोमोन दिनै बे एकर्डआव हाबनाय लोगो लोगो आरो गोरा जाबावबाय दा बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनानै मडेलिटिखौ बानायनानै बर' कसारी काउन्सिलखौ दाफुंनांगो आरो नैबे एकर्डनिनो मोनसे पार्ट हिसाबै जेब्लायनो गभर्नमेन्टजों जोङो रायलायदों नारसिनदों बर' कसारी काउन्सिलनि खोथाखौबो जों बुंगासिनो दङ आरो बेखौ बुंनांगौआ जोंनि बिबान बर' कसारी काउन्सिलाव जाय गोग्लैगोन जाय थागोन बिथांमोनाबो दिनै थांनाय 30-40 बोसोराव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदों दा बे हिसाबै बिथांमोननि खामानि मावनांगौआ जोंनि बिबान बै ओनसोलाव जोंनि राव थुनलाइ हारिमु थांना थानांगोन स्कुल कलेजा जौगानांगोन बेखौ खामानि मावनांगौआ जोंनि बिबान आरो बेजों लोगोसे दिनै BTC ओनसोलाव एबा BTR ओनसोलाव जानाय जेंनाखौ बिथांमोनाबो खामानि मावनांगौआ जोंनि बिबान बर' हारिखौ जोंनि मेगन सिगाङावनो थुब्ला गावस्रानायखौ जों लुबैयाखै ओंखायनो नैबे एकर्डआव मोनसे मेकानिजम खालामनाय जादों जे मोनसे कमिटि थागोन जि कमिटियावनोखि BTR नि गभर्नमेन्ट जायानो फैयो माने XYZ आरो बर' कसारी काउन्सिलनि गभर्नमेन्ट ज' जिरायनानै पलिसि बानायनो हागोन दा नंखायनो जोङो लुबैदों बर' हारिया खौसेयैनो गेरेमसा हारि जानांगौ गावस्रा गावस्रि नङा दिनै मोननै सेटआप फैनाय लोगो लोगोनो लासैनो गाबोनो बोला बोलि जागोन कंग्रेसआ खावसेथि बोगोन BJP आ खावसेथि